मोजाङै जोलै दोननांगौखौ राहोनानै दोनाब्ला गोरलै फिथाइखौ जुदि जोलै दोनाबा बियो माबायदि जोलै जानो हागौ गाज्रि जाखागोन। जों गावनो मेचुर जानांगोन, गावनि आथिङाव गसंनो हानांगोन, अब्लासो बेफोरबायदि लांखारनाय, सोरनिबा हिनजावजों गोसोथोलायनाय, सोरनिबा हिनजावखौ लाना थांनाय बा सोरनिबा हिनजावा थाखा फैसा मोनैनि थाखाय सोरजोंबा गोसोथोलायनाय बेफोर जाबाय थागोन। बेखायनो जाय समसिम गावबा गाव राफोद जाया बे समसिम बेफोर जाबाय थागोन। बिनि बयनिख्रुइबो देरसिन गोरोन्थियानो जाहैबाय जोंनि गेजेराव उन्दै बैसोआव हाबा जानाय। नोंथांमोना मिथिगौ, आबादारिफोरा जुदि आबादखौ जोलै दोननांगौब्ला बेखौ मोजाङै राहोनानैसो जोलै दोनो। जुदि आबादखौ मोजाङै जोलै दोननांगौखौ राहोनानै दोनाब्ला गोरलै फिथाइखौ जुदि जोलै दोनाबा बियो माबायदि जोलै जानो हागौ गाज्रि जाखागोन। बेखायनो जोंनो मोनफ्रोमबो बेसादखौनो जोंनो जोलैखौ राहोनांगोन, मिचुर जानांगोन। गोरलै बैसोआवनो हाबा जायोब्ला बेफोरबायदिया जाखागोन। बेखायनो जों गावनो मेचुर जानांगोन, गावनि आथिङाव गसंनो हानांगोन, अब्लासो बेफोरबायदि लांखारनाय, सोरनिबा हिनजावजों गोसोथोलायनाय, सोरनिबा हिनजावखौ लाना थांनाय बा सोरनिबा हिनजावा थाखा फैसा मोनैनि थाखाय सोरजोंबा गोसोथोलायनाय बेफोर जाबाय थागोन। बेखायनो जाय समसिम गावबा गाव राफोद जाया बे समसिम बेफोर जाबाय थागोन। टिउना खिन्थु खोब गोरोबलाया। टिउनफोरखौबो जों नायनो गोनां दङ होननानै सानोना, जिहेतु मोनसे फिल्म जानाय लोगो लोगो एज ए होल मानसिफोरा बुजि मोननाय हिसाबै बेहाय डायलगफोरखौ जुदि थ्रु खालामोब्ला बेस्ट जायो। मा बुङो? डायलग थ्रुआथ' बे जाबाय जायगा लानानै जायगा जाबाय, आर्टिस्ट लानानै आर्टिस्ट जाबाय। ओमफ्राय नैबेखौ डाइरेक्टरा गोसो होनांगोन, नोंनि स्ट'रिया मा लुबैदों, बे स्ट'रिया जुदि लुबैनायजों नोंनि डाइलग थ्रुआ मिलायदोंना मिलायाखै बेखौ डाइरेक्टरसो मिथिगोन। जुदि डाइरेक्टरजों डाइलगजों मिलायाबा बेखौ डाइरेक्टरा बुंनांगोन। बेखौथ' जोङो दा सोरनिया जादों सोरनिया जायाखै बेखौ बुंनो हानाय नङा। बेखायनो डाइरेक्टरा बुंनो हानांगोन, आंनि जि स्ट'रि बे डिमान्डनि नोंनि जि डाइलगनि थ्रु बे जायाखै बेखौ बुंनो हानांगोन। बेखायनो बे बेलायाव आङो कनफार्म नङा। लाइमोनफोरखौ जोबोद फल' खालामनाय लोगो लोगोनो माखासे दायोनि जिखिनि लाइमोनफोर दं बिथांमोना खिन्थु बेस्थ'था थायो मबाइलजोंसो। दा बिथांमोननि थाखाय नोंथांनि खावलायनाय मा थायो? बे लाइमोन बैसोनि सोरखौबा फल' खालामनाय, सोरनिबा माबा मोनसे नायनाय, मबाइल नायनाय, बियो जेनेबा हमना ला बर'निल' बाथ्रा नङा, बे बुहुमनिनो बाथ्रा। बेखायनो बेखौ बुंनानै फोजोबनो हाया। अब्लाबो बिमा बिफा गारजेन जों साफ्रोमबो सांग्रां जानांगोन। जुदि साफ्रोमबो सांग्रां जायाब्ला, बिमा बिफायाबो बिनि सायाव जुदि नोजोर होआब्ला जानो हागौ बिदिनो गाज्रि जालांगोन। बेखायनो जोङो गथ'फोरखौल' दाय होबा जानाय नङा, जों गेदेरफ्राबो बिमा बिफाफ्राबो सांग्रां जानांगोन। सोरनि गथ'आ गावनि गथ'आ माबायदि सोलिदों, माबायदि नोजोर, बेखौ नोजोर होयोब्लासो जोङो बेखौ फोसाबनो हागोन होननानै आं बुंदों। आरो लोगोसेनो सोरनिबा गथ'आ बिदि लोरिदोंब्ला बेयाव बिबाना गावनि बिमा बिफाल' नङा, खाथिनि लोगोनि समाज, बेखौ जों नोजोर होनांगोन। बेखायनो सोरनिबा गथ'आ गाज्रि जादों होननानै जुदि एरायना थायोब्ला बे गाज्रि गथ'जोंनो नोंनि गथ'आबो समाजाबो गाज्रि जागोन। बेखायनो बे बेलायाव साफ्रोमहाबो बिबान दं होननानै आं फोथायो। बाजाज बाइक लाग्राफोरनिसिम मोनसे गोनांथार फोसावथाय। क'क्राझार सहरनि दावहारु अट' एजेन्सिया दासान्दि फेस्टिभेल एन्ड एक्सचेन्ज अफार होगासिनो दं। एसेल' बिबांनि रां होग्रोनानै गाव गावनि लुबैनाय बाजाज बाइकखौ बायनो हागोन। बे सोलिफु फेस्टिभेल एन्ड एक्सचेन्ज अफाराव बाजाज कम्पानिनि गासैबो मडेलनि बाइक जेरै पालसार, सिटि, प्लेटिना, एवेन्जार, डमिनार आरो गोदानै लन्च जानाय बाजाज मडेलनि पालसार N150 खौबो मोननो हागोन। बे सोलिफु फेस्टिभेल एन्ड एक्सचेन्ज अफाराव गोबांद्राय नङा, आरसि इन्सुरेन्स लाफानानै 9,999 रां बेसेनावनो लवेस्ट डाउन पेमेन्ट होनानै बाइकखौ लानो हागोन। नोंथांमोना क'क्राझार सहरनि दावहारु अट' एजेन्सिजों लोगोसेनो कारिगाव फेस्टिभ आउटलेट, दतमा फेस्टिभ आउटलेट आरो बडगाव फेस्टिभ आउटलेट ब्रान्च श'रुमावबो होबाय थानाय फेस्टिभेल एन्ड एक्सचेन्ज अफाराव फैनानैबो लानो हागोन। मोजांसिन बाथ्राया बेसोबावदि दावहारु अट' एजेन्सि श'रुमनिफ्राय बाइक बायग्राफोरनो 5 लिटार पेट्रल आरो गंनै हेलमेटबो फ्रि एसुयार्ड गिफ्ट महरै हरनाय जागोन। अब्ला दानो बुकिं खालाम 6000399187 नङाब्ला 8822 018193 जानबुं अनजिमायाव।